हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान बैसागु मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैबावबाय। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना मबेहाय आरो माब्ला नुनो मोनगोन बेखौ मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै। स' बेनो जादों मुंदांखा फावखुंगुर राजिब ब्रह्म आरो फावखुंग्रि जिरिना ब्रह्म बिथांमोननि जयै फाव खालामनाय बैसागु मिउजिक भिडिअ'। बे मिउजिक भिडिअ'नि मुं एबा टाइटेलानो जादों बैसागु बोथोरा सफैलायबाय। बे मिउजिक भिडिअ'खौ बिथांमोनहा बावैसो फावखुंग्रि जिरिना ब्रह्म बिथांनिनो अफिसियेल चेनेल जिरिना ब्रह्म चेनेलाव हगारनानै होबाय। स' जायफोर नोंथांमोना बिथांमोननि बैसागु मिउजिक भिडिअ'खौ नायथ'वाखै, जिरि ब्रह्म इउटुब चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। स' लोगोफोर, बेजों लोगोसे बे बैसागु मिउजिक भिडिअ'नि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।